हेलौ लोगोफोर फैलायबाय नै दायो मोनसे गोदान भिडिअ लानानैहाय आं दायो गाम्बारि फुलिखौ माबायदि बनायो बेगरखौ माबायदि जोङो जागायनांगौ आं नैबेखौ लोगोफोर नोंथांमोननो खोन्थानो सानदों। नायलांदो लोगोफोर भिडिअखौ। जोङो गाम्बारि दंफांनि सिङावहाय जों फिथाइफोर सिरिनाय नुयो। बैफोर फिथाइनिफ्रायनो जोङो फुलिखौ बानायनो हायो। नैबेवहाय माने फिसा फिसा माखासे गाम्बारि फुलि रज'नाय जों नुनो मोन्दों। नैबेवहाय बेफोरखौबो जोङो न'आव लाबोनानै बै दै लोंग्रा गिलासावहाय जोङो हा सोनानै बेफोरखौ जोङो मोजांसिन खालामनो हायो। दा नैबेबायदिनो माखासे फुलिखौ आं बोखांना लाबाय लोगोफोर। नोंथाङा नुनो हागोन नैबेवहायनो स्क्रिनावहाय। दा बेखौ प्लास्टिकआवहाय सोगोन आरो बेगरखौ माबायदि जागायो लोगोफोर आं नोंसोरनो खोन्थालांगोन नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय। आंहा नैबेवहाय माखासे गाम्बारि दंफां दङ। बे गाम्बारि दंफांखौबो आङो नैबेबायदि प्लास्टिकआवहाय जागायनायमोन दै लोंग्रा गिलासावहाय। जोबोद मोजां जानायखौ आं नुनो मोन्दों। नैबेखायनो आं लोगोफोर नोंथांमोननो आं माबायदि बनायो गाम्बारि फुलिखौ आं बेखौ देखायनो। हेलौ लोगोफोर, दायो आं न'आव सफैबाय नै। दायो जोङो एक नम्बरावहाय नैबिदि हाखौ मोजां माने हासार गोनां हाखौ जों नागिरनानै लाग्रोनांगौ आरो माने बबेबा एसे केसेरबारिनि बा हासार गोनां हाखौ जों लाग्रोनांगौ आरो ओमफ्रायहाय सेकेन्डआवहाय जोङो नैबिदि दै लोंग्रा गिलासा नैबिदि दै लोंग्रा गिलासावनो खालामनो हायो नै लोगोफोर। नाय गिलासखौ बारा गिदिरखौ लानाङा, फिसाद्रायखौ लानाङा। बेखौ लानानै नै जोङो बेखौ हाखौ बेवहाय सोनांगौ आरो बिदि सोनांगौ। बास बिदि सोबाय दा। बिदि सोनानैहाय जोंनि बिदि गाजोल बा जिखुनु जाया गोफार बुस्थुजों बे फिथोबखौ थुफ्लंनांगौ आरो थारमाने दैया जेन बेवहाय जमा जाया बेखौ थुफ्लंनांगौ आरो नैबिदि मोननैजों थुफ्लंदो बास दोनदो आरो बेबायदि खालामनांगौ आरो जोङो। माने खोब मोजां जायो आरो माने हासार गोनां हाखौ लगायखानांगौ आरो फटाफट देरो दंफाङाबो। बास नैबिदि खालामनांगौ आरो नैबिदि नै बिदि खालामखांनानै जोङो बेगरखौ सोयोब्ला नैबेबायदि नै बेगरा बिदि खना लाबोनानै जिखुनु जाया गाम्बारि दंफांनि फिथाइखौ लाबोनानै बिदि खालामनो हायो आरो ओमफ्राय जोङो जेब्लायबो नैबेवहाय सोयोब्ला नैबे खर'आ बेखौ एसे हाना गारनांगौ आरो जेन एसे थाबनो बोलो मोनो। बेबायदि आरो नैबे बिजौखौ बारा बुरजा नङा, जास्ट नैबेखौ गारनांगौ आरो बिदि गारनानैहाय जोङो बे बेगरखौ जिखुनु जाया गोफार बुस्थुजों बेखौ एसे मा खालामना लादो। बास नैबेखौ जोङो एसे ओरै खाथिहै ओरै सोनांगौ आरो नै बिदिनो खालामदो ओरै दोनदो बास माने दोनदो आरो नैबेबायदिनो। ओमफ्राय जोङो बेखौ आरामै दोनदो आरो हायावबो खालामनो हायो। हायावबो मोनसे जेनेबा मोजां प्लेस नायनानैहाय हायाव दोननानै जोङो गाफबबो खालामनो हायो। खिन्थु हाग्रा हिरि रज'यो बेवहाय नों माने जथन लाख'नो हाया। नैबे खारनावहाय जोङो नैबेबायदि गिलासावहाय खालामबा साबसिन जायो आरो नैबेबायदि नै बियो असिमोननिमोन बियो नै बेबायदि जायो आरो नै माने बिराद मोजां पिकआप लायो आरो माने दंफांखौ एसे गिदिर गिदिर देरहोखानानै गायहैनो हायो आरो जुदि फिसा फिसायावनो हानिफ्राय बुथुमना लाबोनानै गायहैयोबा बेवहाय दंफाङा पिकआप लाफिनो टाइम लायो आरो बिदि हाग्रा बंग्राजों माने साग्लोबजोबो। दा बेवहाय माने थाब देरग'नो हाया आरो दा जुदि जों नैबायदि बथलाव खालामखानानै जुदि दंफांखौ जुदि गिदिर गिदिर देरहोनानै जुदि गायहैयोब्ला हाग्राफ्राबो एसेबां जाग्लोबनो हाला आरो दंफाङाबो थाब पिकआप लायो आरो माने हाफ्रा बिनियानो थाखाजोब्बाय नालाय जास्ट एसे हप्तासे हप्तानैयावनो थाब पिकआप लायो आरो नैबेबायदिनो आरो माने बियो असिमोन गायखांनायनि थालांनाय आरो बियो बेबायदि। दा नैबे आरो नैबे गोदान स्टेप जागोनलाय बियो नै आं दा बनायनाया बियो खालमासिनि थाखाय जासिगोन आरो बियो। ओमफ्राय नैबायदि नै जों दहाय बेखौ फुना लाबोदोंमोन ना माने लोगो लोगो खालामफैनांगौ आरो नङाबा रानो नालाय। जों नैबेबायदि फुना लाबोनाया नै नैबेखौबो जोङो नैबे थङायावहाय बे गिलासावहाय ओरै खालामनानै बेखौ सोनानैहाय नै सोदो मोजाङै सोदो। बे रोदाखौ सिङाव फजोबनांगौ ओमफ्राय बिदि खालामदो हाखौ मोजाङै ग्रोब खालामना होदो बास। ओमफ्राय बेवहाय दै एसे लुना होदो माने रानैनि आरो बियो अब्ला माने न'आव थाखामोन नालाय बुस्थुआ नोङो बेखौ जिखुनु जाया इन्जुर जिं जिं बा मोनसे प्लेन जायगायावहाय एसे बोरमा अमाफोर उरनो हायि जायगाफोराव दोननानै मोजाङै जथन लानानै फेदेरनो हायो आरो दंफांफोरखौ। नैबेबायदि जोङो गाम्बारि फुलिखौ नैबेबायदि खालामनो हायो आरो लोगोफोर।
लोगोफोर भिडिअखौ दोनथ'नोसै आरो बेबायदिनो मोजां मोजां भिडिअ लानानै फैलायगोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर